दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि बायदियै जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जे उद्दिसयै जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे 13 बोसोर बैसोनि सिंनि जे उन्दै उन्दै गथ'साफोरनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिया जन वाइसआव दिनै जाबाय दिनै स्टार्ट जागोन बे जिल्ला वाइस हिसाबै बेवहाय गवालपारा जिल्लायाव बे फकीरपारायाव जोङो दिनै बेहाय जागायनो लादों क'क्राझार चिरां साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्ला बे मोनब्रै जिल्लाया बेवहाय बाहागो लागोन आरो थिग बेबायदियैनो बाक्सा आरो बिश्वनाथ जिल्लायाव बेबायदि जन हिसाबै जागासिनो दङ आरो कार्बि आंलंआव बे जन हिसाबै बे हाबाफारिया दिनै जागोन दा बे हिसाबै जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि गायसननांगौनि जे थागिदायाव जे दिनै गेलेनायखौबो मोनसे बेसेन होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जे गेलेनायखौ जे मोजाङै जों गेलेनानै जाहाथे जोङो गावखौ गायसननो हायो गावखौ गायसननो हानायजों लोगोसे बर' हारिखौ गायसननो हायो गेलेनायनि गेजेरजों बेबायदि मोनसे उद्दिसयै जेरै जोङो सोलोंथाइखौ गुनगथ शिक्षानि थाखाय जेरै खामानि मावदों थिग बिदिनो गेलेनायखौबो जोङो उन्दै बैसोनिफ्रायनो जाहाथे गेलेनानै जोङो गावखौ हारिखौ समाजखौ बेबायदि मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननांगौनि थाखाय उद्दिसयै दुलाराय बर' फरायसा आफादा जे गेलेनायखौ मोनसे स्टेज होनानै दिनै 13 बोसोर बैसोनि जे गेलेनाय हाबाफारि बेखौ जोङो जोबोद माने गाजा गोमजायै जोङो बेवहाय जोङो जागायनो आखायाव लाबाय दा जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा अलरेडि सौफैबाय आरो बेजों लोगोसे हाबाफारि बायदि फुंनि हाबाफारियै जोंहा फिरफिला उरायहोनाय दङ आरो लोगोसे जोंनि बर'नि गेदेमा जायखौ जों बिफा होननानै मानियो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखायाव जोंहा बिबार बावनाय दसे उनाव जोङो जागायगोन दा बिनि गासै लाहार फाहार बे जे टिमनि गासिबो जोङो जे खालामनांगौ बे लाहार फाहारा सोलिगासिनो दं गासै हाबाफारिया गाहामैनो गाहाम जाफुंगोन जोंनि प्लेयार एबा गेलेगिरि दैदेनगिरि गासिबो ओनसोलनि रायजो राजा आरो बे बिसेसकै बे फकीरपारा जे ओनसोलनि जे रायजो राजा समाज सिबियारि समाज बेंगिरि फोरोंगिरि गासिबो बेक्तिफोरा बेवहाय बाहागो लागोन आरो बे हाबाफारि बायदियैनो सारा जोंनि बर' ओनसोलनि बा जोंनि बर' जाथिनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि बर' हारिखौ गेरेमसा गायसननांगौनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जोंहा मिजिंथिनाय दङ गमामा मोजाङै साक्सेस जागोन आरो जोङो इयुनाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जों जथेस्थ' मोनसे आग बारिनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। मोनबेसे जिल्लाया बेवहाय बाहागो लागोन? बेवहाय बिसेसकै जोङो क'क्राझार जिल्ला चिरां जिल्ला साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्ला बे मोनब्रै जिल्लाया गवालपारा जिल्लानि बे फकीरपारायावहाय जोंहा बाहागो लागोन आरो अलरेडि जोंनि जिथु गेलेगिरि बिथांमोन बे बिथांमोना जथेस्थ' रेडि जानानै दङ दा 12 बाजिनाय लोगो लोगो जों हाबाफारिखौ स्टार्ट खालामनाय जागोन। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।